लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे आरो आंनि गोसो गोथारै बरायग्रोना लानाय जाबाय। आं नोंथांमोननो मोनसे आपडेट लाना फैदों। बे आपडेटानो जाहैदों जोर बड' मुभि ना ट्रेलार। बियो नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना, थाबैनो नुनो मोनसिगोन। नोंथांमोना नायनो गोसो एबा एक्साइटेड जानानै दङ जानांगौ ना, नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ ना। जेनेबा जों बर' हारिफ्रानो गावजों गावनो जोंनि बर'खौ सापर्ट खालामलायदो आरोना लोगोफोर। बे जोर फिल्म प्रडाक्सन जाय दिहुनगिरि नोंथांमोना खौ खावलायदों। ओमफ्राय नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैयो आरोना नैबे फिल्मखौ देखायनाय समाव मुभिखौ। नोंथांमोना ससे भिडिअ'खौ क्लिप खालामगोन आङो, बेखौ नायलां आरोना लोगोफोर। बिसोर जेब्लायबो बेबायदिनोखा। बिसोरखौ मानो गिनानै खारदों? बिसोरनिफ्राय बासायनोब्ला बोलो लानानैसो बुलायनांगौ। मा नों खोनाखो नामा? आंनि बे खर'नि ब्रेना सर्ट जानायनि सिगां नोंसोर बेनिफ्राय ओंखारलां। नों नोंनि रागाखौ एसे हमथानो नाजादो, मानोना नोंनि बे रागायानो नोंनि जिउआव गोबां गिदिर गिदिर खहा लाबोनो थांगासिनो दङ। बिजय, आंबो दिनैसिम रावखौबो मोजां मोनफेराखै। दानसोरां हरनि अखाफोर गावदांनो आंनि गोसो अख्रांनि। जोंना सोंदोना सोरखौबा गोसोनो रोंबाय नामा? औ आदा, गोसोथोदोंबो गोसोथोदों खनसेनो। एबाराव जोङो रां बिनाय गैयालासिनो खामानिखौ मावगोन। सोरजों बुजा हरखो? मा बुजादों? सार, आं दाबो मानसि बुथारनायखौ लाइभ नुफेराखैलै। लाइभ नायनो आं बिसोरजों थांफानोसै नामा सार? मोजां मोननाया माबायदि बेखौ आं फोरोंगोन। दिनै मोजां मोनो रोङैखौनो मोजां मोनो फोरोंनानै आंनि बिबोनांखौसो गोदाव सोराव खालामबाय। अब्ला बिदि रागा खरा मानसिजों माब्रै संसार जाहैनो? बेनो नोंनि रागा जोङा होननाया? सोमदोन, नोंजों आंजों माब्लाबाबो गोरोबनो हानाय नङा। मानोना बे जोनोमाव थामदोन आरो बिबारजों रासियानो मिलाया। गोसोखांफ्लांबायसो थायो माबा बेनि अननायखौ। बिखायाव जोरसो हाबना थाबाय नामा बाजै? गरम बेड निउज। मा हरखाब दिल्ली? बेड निउज। आंनि हाबा जानायाव सोरनिबा जिउ खहा जानायखौ आं लुबैयो। माथो मानसिफोरखौलाय जिबौ फिथिखम बादि एवखाखरफोर बादि बिस गोनां नुथारोलाय? सोमदोना माथो हस्पिटालाव हुसफिनबायनो। दिनै सोमदोननि रागायानो आंखौ गोसो सोलायहोबाय। बेयो बिबार। सोर बिबार? मा बिबार? गलाप बिबार ना जबा बिबार? आंनि जानो गोनां हिनजाव। जोंनि हाबा जागोन ना बारा गोबाव गैला।